बाक्सानि सासे लाइमोन लिरगिरि फंबाय अरन खेरकाटारिनि बे गोजाम देरा खन्थाइ बिजाबखौ फरायनानै जोबोद मोजां मोनदों। बेयो जाबाय फंबाय अरन खेरकाटारिनि सेथि सोरजिनाय खन्थाइ बिजाब। बे बिजाबखौ फंबाया आंनिसिम डाकनि जोहै दैथायहरदोंमोन। बे बिजाबनि बेसेनानो जाबाय 125 रां। बे खन्थाइ बिजाबाव गासै 81 खन्थाइफोर दं। फिन फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। बे गोजाम देरा खन्थाइ बिजाबखौ आंनिसिम डाकनि जोहै दैथायहरनायनि थाखाय मिजिंथिबायदि फंबाय अरन खेरकाटारिनिफ्राय आरोबाव बेबायदिनो गाव सोरजिनाय बिजाबफोर फरायनो मोनगोन।